मानगोनां रायजोफोर प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ अर्थात बिटिआर सरकारा एकर्डआव लिरनानै लाबोनाय रग' रग' लिरनानै लाबोखानाय साख्रिखौनो बिथांमोना होनो हायाखै आरो दिनै कम्पानियाव 10,000 18,000 जन सुबुंनो साख्रि होनो बिथांमोना खोथा बुंदों। बाथ्राया बेसेबां अजन गोनां दिनैनि समाव रायजो राजाफ्रा सुनायनि सम सफैबाय। एकर्डआव लिरनानै लाबोखानाय रेलवे कच फेक्टरिखौनो बिथांमोना बानायनायनि थाम-थिम थियारि जानो हायाखै आरो बेखौ गायसननायनि थाखाय जेबो माबा मोनसे बेबस्था गैया। दिनै बिनि सोलायै नांजा आदानि कम्पानिनिफ्रायसो पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय बिथांमोना नारा-नाथा नाजादों। एकर्डआव लिरनानै लाबोखानाय कम्पानिखौनो गायसनमोन, बेवहाय रायजो राजाफ्रा जेबो अबजेक्सन गैयामोन। नाथाय दिनै रायजो राजाफोरनि फारसे अनखांनाय गैयालासे बिथांमोना बिथांमोननि जेनोखि राइट्सखौसो सिज खालामनानै बेफोरबायदि कम्पानि गायसननो आरो साख्रिनि प्रल'भन होनाया बिटिआर गभर्नमेन्टनि वान अफ दा मोस्ट मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि बियो। दिनै आसाम गभर्नमेन्टखौ नायदो नोंथांमोना उइदाउट नटिफिकेसन जों गनायनो हाया, नाथाय जों बाइ टेलिफन खोनानो मोन्दों जे 60टा गामिखौ बिटिआरआव सोसनबाय होननानै। नाथाय बे 60टा गामिखौ बिटिआरआव सोसननायनि सोलायै बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ जों ट्राइबेलफोरनि हाखौ 3600 बिगाखौ बिनि बदलै लानो नागिरदों नामा? टारगेटआ फारसेथिं होदों, फारसेथिं बांसिन लांदों। जों गासैबो रायजो राजा दैदेनगिरि इयुन जोलैया बेफोरखौ नोजोर होनायनि सम सफैबाय।